खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोङो फिउचार मिउजियामावहाय थांगासिनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला लांबाय थादो ना मा होनो थ'थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै दुबाइ इन्टारनेट सिटि मेट्र'आवहाय फैबाय जों मेट्र'जोंहाय दिनैहाय थांगोन आरोना मेट्र' स्टेशन दायो जोङो थांगोन मायाव थांगोन फिउचार मिउजियाम खाथियावहाय थांगोन आरोना माखौ जागोन दे पेक खालामखानायगोन जा नङाबा साम'सासो जागोन ना नोंलाय मा जागोन आं जाया दे आं जाया गाबोन फट'शुट दङ गाबोन नङा समफोर ओंखायनो एसे उदैखौ फिसा खालामनांगोन आरोना दाख्लैनिफ्राय जागासिनो दाख्लैनिफ्रायनो जागासिनो उदैखौ फिसा खालामनांगोन ना एसे मा आयु नुवाखै इखो नुवाखै मा मा जाखो ना yang ini besar-besar yang singra kadang. Dubaiयावहाय होनदो आलुनि singra. मानो साइसथार नुयो नोंखौलाय गोसोम बन गिदिर नङा गोसोम नङा मानो गोसोम नांबाय थायो नोङो आं भिडिअग्राफार दायो जोङो मेपखौहाय नायनानै लाबाय आरोना बहा ओंखारनांगौ बहा मा खालामनांगौ बेयावहायनो नुजोबखायो नालाय मोनफैबायानो मेट्र'आ नंगौ दुबाइयावहाय दिनैसो फार्स्ट टाइम मेट्र'आवहाय गाखोगोन आरोना ओमफ्रायहाय थार्ड टाइम आंनि बियो सिगाङावहाय हायद्राबाद ओमफ्राय दिल्लीयावहाय गाखोबाय आङो जों दा दोङो नैबेयावहाय दुबाइ इन्टारनेट सिटि ओमफ्राय जोङो थांगोन नैबेसिम माने जोङो वर्ल्ड ट्रेड सेन्टाराव थांगोन नालाय ओमफ्राय नैयाव ओंखारगोन ओंखारनानै थांगोन इयाव डाइरेक्ट ओंखारनो हाया नामा अ गोजान जागोन ना आराम आरोना ओमफ्राय दुबाइ मल थांनोबा नैसिम थांनांगोन आरो आरामखासो माथो मोनसेयानो मोनहैगोन ना खामबा खामना लानो रोंगौ बैथिं सिगांथिं थांनो र' माने औ मोजांसिन जागोन आरो औ बेनि थाखायनो सिगांथिं नेगासिनो आफ्टार 3 मिनिट्सनि उनावनो फैयो न' मोनफैबाय थांनोसै नै कार्ड लाबाय कार्डा लाबाय मेट्र'आव एसे चिप आरोना प्राइसआ 3 दिरहामल' थांगोन नो गल्डेन कार्डखौ लायाखैना नर्मेलखौसो लादो जोङो الأبواب تغلق doors closing स्पिडथार नामा बिराद المحطة الأخيرة لهذا القطار هي المحطة القادمة هي المشرق. The final destination of this
नै मोनफैबाय इयावनो थांगोन दायो जोङो वाव जा मोजांखा वाव मेट्र' स्टेशननिफ्राय जों थाबायलांगासिनो दायो थांगासिनो आरो मानसि मोजां नायलाय माबा ना बायदि बिरगासिनो ओमफ्राय नै टिकेटआबो इयाव लाना लाइन मानसि आराम जा क्यूट खाले इमान बुरजा लाइन टिकेटनि थाखाय हाबलाले देनां फैबा हामसै बाबाय इमान बुरजा लाइन आयौ समायनाखा टिकेटखौनो मोना ओरैबायदि लाइन जानांगौ बेखायनो दिनै हाबथ'ला होननानै सानबाय नायनोसै दसे उनाव ओरैबायदि समायना नायलाय बेयावहाय गासिबो नै बाहेरावहाय गासिबो फट' भिडिअ लागासिनो आरोना सिङावहाय बिराद बुरजा लाइनखाय गासिबो बाहेराव फैनानैसो फट' भिडिअ लाजोबो आरो भिउआबो मोजां ना नायनाय जायासै आरोना इसिबां लाइन नेनांगोन नालाय बेनि थाखायनो बिराद लाइनाव थानांगोन बेखायनो नायासै आरो थांगासिनो मेट्र' थांनोसै एबार आंना लाखा मोजां ओमफ्रायहाय जनो मोनबाय आरोना नै आरामसे थांगासिनो भिउफोरखौ नायै नायै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय